हेलौ खुलुमबाय नोंथांमोनखौ बयखौबो दिनैनि बे आंनि भिडिअ फरायनाय थालायबाय दे। ओमफ्राय आङो नै दा दिनैहाय फार्स्ट टाइम बाबुखौ स्कुलाव दोननानैल' फैबाय आरोना, नेयासै। मिस्टारानो दोनलांदोंमोन, ओमफ्राय नेयासै, मिस्टारजोंनो फैफाफिनबाय आङो। ओमफ्राय गोसोखांबाय थालायलायदों आङो गथ'खौ। ओमफ्राय आरो दिनै एसे गाबदोंमोनबो नालाय, गाबनाया माने स्कुलाव माबानायनि गाबाखै, बेयाव गेलेनो बिबथैजों गेलेनायाव माने गेलेबावगौमोन, स्कुलाव थांनो टाइम जानाय माने बिसोरथ' मिथिया नालाय, गेलेबावगौमोन जादोंमोन नालाय। ओमफ्राय गोसोखांबाय थालायलायदों आङो। ओमफ्राय दा आङो फैनानै जि सुबाय, ओमफ्राय दा ओंखाम ओंख्रि संगासिनो, दालि संबाय, आलु गाजर एवगासिनो, ओमफ्राय ना बाथोन देनोसै। ओमफ्राय दा मिस्टारा थांबाय थांनाया, माने बिसिना खुनु गनायनि थिग टाइम जाबो गैया नालाय, जिखुनु 10:30सिम जायो आरो। ओमफ्राय आङो जा थिनहरगासिनो आरो ना, 10:30आव थां, 10:30आवनो थां होननानै। ओमफ्राय मिस्टार थांबायानो, 10थाल'सो जादों, 10था बारबाय एसे, ओमफ्राय थांबाय आरो ना। ओमफ्राय दा बेसे गोबाव जायो। बाबुआ ओंखाम जायालासिनो उन्दुलांबाय अन्थावथावनो, गथ'आ ओंखाम जाथ'वा होननायखाय फुथुग्रोदों आङो, दा उन्दुलांबाय नालाय। ओमफ्राय आं जाग्रोना लानोसै, दा सिखारबा दौसिगोन। मिस्टाराबो जाथ'वानो। मालायनि ओंख्रि मोनजालायबाय। नै जोंहा साम' बिबोनां मोना होफैदों। आं साम' गोलाव गोलावखौ सानदोंमोन, बिदिसो। बिथिं आरो साम' गोलाव जोंनिथिं जाग्राखौ जानो रोङामोननो, दाना जाग्रा जाबाय आरो। ओमफ्राय ना बाथोन, आलु गाजर, दालि, सबायखौ आं जाया, आं सबाय गोथाव मोना, साम'खौल' सोबगोन। बिबथै बियादै ओंखाम जादों नै आंना बिबोनाङा। सानैजों ओंखाम जानो होदां। दिनै सेटारडे, बाबुमोना स्कुल बन्द ना, दिनै स्कुल गैया बाबुनिया। मैया आङो भिडिअ बानायनायानो जायासै, सोलाबासै। ओमफ्राय नै दिनैसो बानायलायबाय आङो, दिनै स्कुल गैया। ओमफ्राय दा नै जोगोनार, आलु, अमा बेदर। ओमफ्राय आंथ' अमा बेदर जाया नालाय, आंनो ना लाबोदों। आं नाखौ बासिखि बिबार गोरानजों संदों, गोथाव मोनथारो आं। बेदर हारा थाबथाबाय, माबाबाय, मोदोम थाबथादों र'। जाबाय, जाबाय, इखौ एसे लुबैयो, जाबाय, इखौ एसे लुबैयो, समान बुङा, इखौ एसे लुबैयो, जाबाय। एबार 8 इखौ फलखैबाय, 9 एबार बेखौ लिरदो, 9। Idi बोग्लिजोबनो नाङा दे, खनसे बोनांगौ। लिरफिन, बोग्लिनाङा। एथ' गिदिर नङा, दे मोजां जादों। एथ' गिदिर नङा, एथ' गोबाव बोग्लिबाय थायो नामा? जाबाय दे, बोग्लिबाय थायो। इथिं खिग्रा जालांबाय, इयाव लिर, बेयाव, इथिं खिग्रा जालांबाय, 9नि जायगायावसो थांबाय, बेयाव। ओमफ्राय नै मोनायाव बाबुखौ एसे लेखा फोरोंबाय आङो। बाबुआ एसे 1, 2खौ लिरनो हाबाय नायनानै गावनो। ओमफ्राय अबेखौ मा होनो, थेवबो उल्थां फाल्थां सोंबा आन्दायनो नागिरो, दाबो लासै लासै हालांगोन। ओमफ्राय 2जों 3जोंखौ हानो नागिराखै आरो ना। ओमफ्राय आखौ एकदम हाथाराखै बाबुआ, उल्था लिरबाय थायो। ओमफ्राय आङो बेखौ माबाबाय थाबा बिसोरबो बायो नालाय, आङो बेखौ लिरहोलायदों आरो ना। अखौ फोरोंबाय थाबा हायाबा माबाबा एकदम गाबनो नागिरलायग्रा जाबाय आरो ना, एकदम हाया जाथारदों। ओंखायनो आङो बेलेगखौ फोरोंबाय आरो। ओमफ्राय भिडिअखौ दा बेखिनियावनो दोननोसै। स्कुलाबो बन्द, बाबुनिया साननै। ओमफ्राय
भिडिअखौ बेखिनियावनो दोननोसै आं फोरोंबाय थानोसै जायफोरा नायबाय बिसोरनिसिम थेंक इउ स' माच नेक्स्ट भिडिअ लोगो मोनसिगोनलाय बाय बाय मा होनो बेखौ मा होनो बेखौ 9 गु बर'नि 9 इंलिसनि 9 गुखौ होदा ओमफ्राय लिरजाला लिरबाव नै 9खौ मोनसे लिरबाव 9खौ मोनसे लिरबाव बेयाव मोनसे लिरबावगोन बेखौ लिरगोन दे 9खौ लिरबाव दे इयाव 9 लिरबाव मोनसे बेखौ लिरखांबाय नालाय बेखौ लिरबाय एबार 10 लिरदो 10 दे लिरबाव दे लिर थ' गोलाव फैयो नामा जाबाय दे बिफां आरो मोना मोजां गैया नालाय बिसोरखौ बाबुआ हाग्रोसिगोन ना बाबा दे इनि लिरदो मामि बिफां आरो मोनाजों मोनालाय बिसोरो स्कुलाव मोनालांगौ ना बिसोरखौ मोनायाव हेल'विनजों फोरोंजागोन बिसोरो ना बिसोरखौ लिर आगा दाजा मोजां खाना आगा दाजा मोजां लेखायना एबार 10 लिरलायदो 10 जि से लाथिख' जि होद गायसै दे मोजां फिसा लिर मा होनो बेखौ मा होनो 6 जि 10 होनो जि बर'नि जि ओमफ्राय इंलिसनि 10 बियो 1 0 10 से लाथिख' जि दे समान समान लिरनांगौ जाबाय दे इयाव लिरनांला बिथिं थाया बिथिं जायासै बिथिं लिर दे